सासे आनैजों ओमफ्राय आब'जों ज' माबानानै हरफादों आरो गावसोर सोलाबैसाय ओमफ्राय जों साथामजों ज' जानानै लाबोबाय आरो दा Đâu lấy Ông bữa rồi thôi nên mình chỉ cần đây ra nè. Mình đi xuống đây nè. Mình đi xuống. Ani sana mana mu? Ani cha. Ani. Jadi mau yang lain nih. जों थांफिन आरबाय जों सार बसुमतारी जाय पेकिं खर्थ खालामनानै फुथारदोंमोन दा बिनि न'आव फैदोंमोन आरो नै दा आंजों लोगोसे दं नै एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड थांसै दा बिथाङा आंनि चेनेलाव फंनैसो बाथ्रा बुंगोन आरो दा माने जायगायाव फैनानै ओरैबायदि मोजां मोनफैबाय आरोना जों माने जायगायाथ' मोजाङानो माने जोंथ' फैफेरखायाखै जाहैबाय बेफोरबायदि जायगायाव दा मोजां मोनबाय एसे एनै जाखिनो हायो जोंबो हेल्प होफैबाय आरो दा बेनो आरो ना गोजोननाय थाबाय बिथांसिम थ' बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन